खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुदुं आरो गुसु रादाब गुदुं रादाब होनांगोन आं गुदुं रादाब नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै फैबाय एक्चुअली रादाबा जाहैबाय मा राजनितिनि रादाब होनांगोन आङो राजनितिनि रादाबा जाहैबाय मा बेनोखि दिनै बिटिआरआ माने बिटिसि इलेक्सना फैगासिनो दङ खाथियावनोसै बारा गोबाव गैलाखौनो होनांगोन जों नङा होमबा दा 2025 आवनो बिटिसि इलेक्सन जासिगोन आरो बे बिटिसि इलेक्शनखौ देरहानो थाखाय दानिफ्रायनो जोंनि बिटिसिआव थानाय मोनब्रै राजखान्थि हान्जाया दिनै खामानि मावगासिनो दं जेरै बिजेपि कांग्रेस इउपिपिएल बिपिएफ थ' बिथांमोना दिनै गाव गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावदों आरो दिनै नोंथांमोना नुदोंखि बिजेपि हान्जायाबो सिगां समाव जयनिं लायाखैमोन दा बिथांमोना जयनिंखौ अहर लागासिनो दङ आरो बिथांमोना माने सिंगलै बिटिसिखौ दानो थाखाय बिथांमोना दिनै अहर माने मिटिं खालामगासिनो दङ आरो बिथांमोना जयनिं हाबाफारिखौबो लाबाय नोंथांमोना नुखादों मा बुंदों आसामनि चिफ मिनिस्टारा मा बुङा आरो बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम मा बाथ्रा बुंगासिनो दङ बेखौ नोंथांमोना खोनाखाबाय जे एबारनि बिटिसि इलेक्शनाव बिथांमोना माने हारसिङै गेलेगोन थांनाय समावबो बिथांमोना हारसिंसो गेलेखादोंमोन आरो बिनि उनावहाय देरहानायखौ लानानै बिथांमोना माने इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि बिथांमोनहा माने गभर्नमेन्टखौ दादोंमोन एलायन्स मोनसे गभर्नमेन्ट दानाय जादोंमोन दा एक्चुअली बाथ्राया नैबेसो जादों दा जेसेनो जयनिं हाबाफारिफ्रा सोलिबाय थादों एसेनो जोंनि गेजेरावहाय दा राजखान्थि दैदेनगिरिनि गेजेराव माखासे माबा गिदिंगासिनो दं दा आङो माखासे बाथ्राफोरखौ खोनायोबा आं दुखु मोनो माबोरै होनना बुङोबा दिनै राजनितिकआव नंगौ राजनितिकआव जों बर'फ्रा गोदान जों रावबो जोंनि बर'फ्रा रावबो राजनितिकआव मिसुयेर नङा रावबो स' बेनिखायनो जोङो राजनितिकआव जों एब्राबलि लायो जोङो एब्राबलि लानानै जों सिरियासलि लानानै जोङो मा खालामो बिदियावनो जोङो नांलाय खमलायाव जोंनि गेजेराव जाया नङा जायो आरो नंखाय माबा मोनसे थाइसे थाइनै रांखौ लानानैबो जोंनि गेजेराव गावजों गाव आं सिगाङावबो बुंदों बिदा फंबायनि गेजेरावहाय नाङा जानाया बेयावबो जायो दा आं दिनै मिथिनो मोननाय बायदिबा गोबां माखासे इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा दिनै कंग्रेसआव जयेन जाबाय दिनै बिजेपिआव जयेन जाबाय मानो जयेन जादों बिथांमोना बै गोजौनि दैदेनगिरिफोरखौ दुखु मोननानै बिथांमोना दिनै बिजेपिआव जयेन जायाखै कंग्रेसआव जयेन जायाखै देट मिन्स प्रमद बर' सारखौ माने गाज्रि मोननानै इउजि ब्रह्म सारखौ गाज्रि मोननानै बिथांमोना दिनै बिजेपिआव जयेन जायाखै इउपिपिआव जयेन जायाखै बिथांमोना दुखु मोनदों होनना बुङोबा बिथांमोननि ग्रासरुट लेभेलाव खामानि मावलायग्रा मानसिफ्रा गावजों गाव पाट्टा होलायलायिनि खारनाव गावजों गाव एरसनलायबो सोरबाया सोरखौबा एरनानै लिडारफोरनो एरनानै हैलायनानै गाज्रि मोनहोलायनायनि गेजेरावहाय सोरनिबा बिबानखौ माबा मोनसे खामानिनि गेजेरावहाय गावखौ मोजां माने पार्टियाव गावखौनो खुब मावथि एक्टिभ वार्कार हिसाबै दिन्थिनो नाजानानै दैदेनगिरिफोरनि थाखाय माने इएनजिएमफोरनि थाखाय एरै होनानै माने बिथांनि इमेजखौ गाज्रि खालामनायनि खारनावहाय बिथांमोना बै सुबुंफोरबायदिनि थाखाय दुखु मोननानै दिनै गोसो गैयाब्लाबो दिनै इउपिपिएलखौ नागारनानै कंग्रेस बिजेपिआवहाय जयेन जानो गोनां जाबाय होननानै बे खौरांखौ आं दिनै मिथिनो मोनबाय बाथ्राया जेनिबो जानो हागौ आरो नङाब्ला बिथांमोना जयेन जादों बिथांमोना दिनै मानो बुंनोमोन बिथांमोना नङाबा बुंनो गोनां गैयामोन बिथांमोना माने ओंखायनो बुंखादोंखि बिथांमोना सोरबा गोजौनि दैदेनगिरिफोरखौ दुखु मोनाखै बिथांमोना दिनैसिमबो इउपिपिएल गभर्नमेन्टखौ दुखु मोनाखै नाथाय सानैसो दैदेनगिरिफोर माने गावसोरजों मावजाबफाग्रा गावसोरजों गुले गुले थांलायग्रा फैग्रा मानसिफ्रा माबा मोनसे फिसा दायावनो माने एरनानै होयो फिसा दायावनो ब्लकनि दैदेनगिरिफोरनो एरनानै होयो फिसा दायावनो जिल्लानि दैदेनगिरिफोरनो एरनानै होयो बिदि एरनानै होनायनि गेजेराव बिथांनि इमेजखौ गाज्रि खालामबाय गाज्रि खालामनानै होनानै दिनै मा जाबाय बिथाङा दिनै ओरैबो जाला ओरैबो जानांगौ जानानै फैबाय आरो जाउनाव बिथाङा गावसिनि दलफोरखौ लानानै मा जादों कंग्रेसआव आरो बिजेपिआवहाय हाबनांगौ बादि जानानै फैबाय होननानै बुङो आरो मानो बिथांमोना बे बाथ्राखौनो बुंदों आरोखि मा दिनै गोबां मानसिफ्रा माने इउपिपिएलखौहाय दुखु मोनाखै रायजो राजाफोरखौबो दुखु मोनाखै माने मानोना माखासे रायजो राजाफ्रा दिनै दैदेनगिरिफोरखौ दुखु मोनदों खायसे ग्रासरुट लेभेलनि दैदेनगिरिफोर ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर माने ना पाट्टा खालामनाय माबा मोनसे रायलायोब्ला माबा मोनसे लोगो हमोबा साहा लोंनो जानो गिनाय माबा मोनसे माबा जाजानो गिनायनि माने रायलाया खालामनायनि खारनाव बिथांमोना दुखु मोननानै दिनै बेनिखायनो बायद'थायावसो दिनै इउपिपिएलखौ नागारनानै गुबुन राजखान्थि हान्जायाव हाबनांगौ जानानै फैबाय होननानै बे बाथ्राखौ फोरमायदों आरोखि
दा बे बाथ्राखौ साननानै नायनाया मोजां जोंना गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफ्राबो साननानै नायनाया मोजां बे थारैनो बाथ्राफ्रा फंसे जेनेबा खेबसे खेबनै एरनानै होनाय बाथ्राखौ जेनेबा दैदेनगिरिफ्रा फोथाया गावनो थाल लायो आरो बै जाय मानसिया माने लिडारफोरनि एरनानै होयो बै एरनानै होग्रा मानसिफोरखौबो नायनाया मोजांसै आरो खारन नङाब्ला लासै लासैनो पार्टिया गुगाय मा जागोन जेराव मेजरिटिमोन बे माइनरिटि जालांगोन अब्ला माइनरिटि जायोब्ला बे लास्टआव जेननायनि अनगा माथो थाबावनो स' गतिके आं बेखौनो खावलायबाय आङो जोंनि माखासे दैदेनगिरि सारमोनखौ आं खावलायदों बै आयदानि सायावहाय गासैबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रानो माने माबा खालामो जेनेबा नों नायदो दा बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्राबो दिनै बिजेपि हाबबाय कंग्रेसआव हाबबाय इउपिपिनि गोबां दैदेनगिरिफोर दिनै बिजेपिआव हाबबाय कंग्रेसआव हाबबाय दा दिनै मानि थाखाय इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानि थाखाय बिजेपि आरो कंग्रेस होसोबाय थादों जाहोना मा स' बेखौ जोंहा बुजिनांगौ दं आरो जोंनि दैदेनगिरिफ्राबो मिथिनांगौ दङ मानोना फिसा फिसा दायफ्रावनो जोङो मानसिफोरखौ जेन' माबा फुनलाया बेखौ जों नोजोर होनांगोन आरो दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव एक्सन लायाब्ला माने बिपिएफ आरो इउपिपिएलआ सरकार दानो हानांगौआ गोब्राब जासिगोन आरो मानोना नेक्स्ट जुदि बिटिसिआव जुदि जानांगौब्ला हयथ' दाथ' नुखाबाय गोबां दिनै जयनिं हाबाफारि सोलिगासिनो दङ कंग्रेसनिबो सोलिदों बिजेपिनिबो सोलिदों दा गतिके जोंनि ग्रासरुट लेभेलनि एबा जोंनि आनसलिक दल बिपिएफ आरो इउपिपिएलआ थारैनो मा जामारदों बिथांमोना मोजाङै गावसोरनि वार्कआपफोरखौ सामलायनो हागोन ना हादिया माबा बबे मोनसे दायाव दुखु मोनलायखो आरो बे दुखु मोननाय बाथ्राफोरखौ मिथिसेयावबो बिथांमोना ओरैनो खोमा फांथेनानै थादों नामा दा बेखौ बिथांमोना सालिजारि खालामनाय नायनांगौनि बाथ्रा दं होननानै आं सानो आंनि भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआ बेल'नो कि मानोना आङो गतिके गासैबो राजखान्थि हान्जाफ्रा मोजाङै दैदेनलांनो हालायो आरो खुनु मोनसे ओनसोलावहाय माने दुं हाव थासारिया जेन मोजाङै सोलियो गाज्रि जाया राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव नांलाय खमलाय जालायलाया बुलाय सोलाय जालायलाया जेरैबायदि राजखान्थि खालामनांगौ खालामो रायजो राजाफोरखौ जौगानाय डेभेलपनि थाखाय खालामो आं बेखौसो आंनिफ्राय खावलायदों आरो माबा मोनसे जेरै ओनसोलावहाय माबा मोनसे थायोब्लाबो फुजा कमिटि थाबाय माबा मोनसे कमिटि थाबाय बेवहाय राजखान्थिनि बाथ्रा लालायनानै जेन बै दैदेनगिरिफ्रा खुनु मोनसे भाग जालायलाया आं बेखौसो आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों आरोखि बेखिनियानो थेंक इउ